जोंनि मिडिया पार्सनेल लामसावो दिनै 29 डिसेम्बर 2022 सालाव जों थांनाय 22 खायखासिनि सेक्टराव बनपुरे खायबिसिं खायते 27 तारिखआव हायनाहाय 10 सेक्टर सेक्टर खालिबिखा जों तिनुबो सेसवा आन्दाराव दंबो नर्थ संगां बिसि आन्दार याखाय गामिगो दिनैसिनि दुलेलि हायखेबा जों तमा हनाय सेरिसफाइस रेलि जों सिनि दिब्रासा थानसा खायनबामनि जों तिनि ओंखारलायजाक सबा फातार ओंखारलायजाक जों जत दुगो सिनि दिब्रासा जों थानसा खायमेसे जरन जों याखलालिया जों समायतांलायजा अमखा कायसानि सिनि समायतांमोन उद्देश्य सिनि महाराजा गुहागरा सारातिफ्रावनो ताबो कम हायको कसारि दंबो सानसां लायसिने हमाबाय जों तिनि सिनि अमहाय अमपि ब्लक कमिटि आन्दारतो बिसिंति सिंबो थानसाङै दंबो जों तिनि अमनो कक सालायखासो जनगण नायसिंलायजाक तिब्रा मथाहि खनाय दंबो महारासननो फियाबा पाराव जों ताफानो बररबै गोरोंलायमिया खतंबो ओ गेपिंनो ओ गोरोंलायमियानो जों तिनि बररबै कक सालायबो ताखुकते बुसमै कक सालायखा महाराजनि जे सभा गेराथा तिब्रालायनि जे सभानो बाहाय जाखि जों सोंलायबो बा साजाबो दे साजायन सोंमानि बररग आसखे तंथौजाबोखे आसखे खुसिंजाबोखे जतनि सिनि बुहाग्रानि जे कक खनाखांखे मुक्ति खालायबो तमाने हुंखे महाराज सायसुनो बनि बिसिंति सिनि तिब्रा सारक सिनि 70-72 बछर जे बिब्राइट खाय तंजामनि जों मुक्ति मानसिनाय हुनै जे सालायबि तंमनि जोंबो बहाय कक नांगो बेलेखे खा दुख नांगो बेलेखे तंथौ मा तंथौ बेलेखे प्राउड फिल जों मा खायबो अमायखिनि जों दिनै ओंखारलायफिखा बा हिमलायखा रेलि खेलै तंताव याखाय गामिगो दुटुदु रेलि जों सुरु दिनै याखायगो पाइखेंखे थागनाय अबहाया सिनि जतदुके इलेक्शन या सजरा जे संमारि फायसा जरा जों बररबै गोरोंबै मालायबि बरन दुदो सातो मा बुतं बीजेपी जे ताबो 5 बछर खाय तंखा बीजेपी फाइनि परिबो ताबो मा खबरनि जे पाब्लिक रखसिनि जनगण रक जों बनबो जों सोंवै नाय तंगो अमाय सोंमानि मासाफान कमेन्ट काहाम बीजेपी जे गवर्नमेंट बीजेपी आईपीएफ टी तंमानो मासफान कमेन्ट गाहाम खाया हायामानो साव मंसाफान माया अमा साइ तंसु बिभिन्न जागा जों बरा रबै कक सालायखांखे दुखु खालायबो थांनाय जे बीजेपी आईपीएफ टी हापां खायबनि सिगाङाव साधारण सिनि बुरा बुरि रक मासु 700 ताइखे माइ तमानि और गोबां मासं गुरि नेमिनि कक सालायमानि ओ 700 ताइगा मामानि 1,35,000 जे बाता मानाय रक काट खायरो जमनि डिरेक्ट खायरो जमनि ओ जागा दुल जानाय गोबां दुखु नांजाबि कक सावै खानाय रक अमहायसो नुखा मालायखा बन बावैनो जों एकमात्र सिनि डेभलपमेन्ट थानसा सिनि गेराथा तिब्रालेन असिस्त रखा सिनि तिब्रासानि सार्भाइवल जों स्नामना इखे नासने इखे अमन कायसे जों ताबक एक अंगुइ सिनि महाराजनि न जों जे गेराथा तिब्रालेन बनो जों मा सभा लायसा जों कक पिरुनि ताकपिर जों फायले हामबाय नरंनि ओ कक पिर मुंहाय के बा महाय गामि बेरायमु आइ सालबोसो रो दंगै बाथाक जाखनो जों ते सालबोसो यासिनि जों बेरायनाय सुदु सिनि 41ampinogar constituency जों और जागा खायबेखिन पाइखे आवया जे जागा सिनि जनरल आन्दाव अमर 42 आन्दाराव बुताक फनु जे बीजेपी रक जेबा बे थकैबि दुखाय खेबि बि साइतन दाला फागि साइतमनि सिनि तिब्रा मथनो ताक फनु सिरैखो तमनि जे सिनि तिब्रासानि अधिकार मानथाय तिब्रासानि जेमन जों ताबो एडिसि एलाकाव तंमा हाय बर मा तंया ओ जागाव जों 42 अमर 42 आया करबक हुंदि विभिन्न जागा जों थांवै बुहाग्रानि ककनो ओ थानसानि ककनो जों पिरुने अबसुरु आसुक जराय जों साइमेयाखो इलेक्शन संमारि गोरोंया साक जरान जों सिनि सभा सलायतो मरेलि तिनि नेव गामि कायबिसो नरकनि ककपि मु पान्दा हे के बा ककपि गामि बेरायमु कायबिसो गामि रं जों तिनि अलरेडी नर्थ संगां विलेज कमिटिनि आन्दाराव याख्राय गामि सेथुं मदसरा रियां मलसंकामि आइखबा रियां सेथुं ते मलसंकामि सेथुं मलसंकामि रो जों बिबां तिनि पाइने जों जदि सर तातारिनि सिनि दुइता दल तिनि जों रेल खाइबर जागा पारावो दुइता दल तातारिनि कभारेज खाइम खांखे जों तिनि नगरायबो जों तिनि थांनाय नगराय साउथ संगां बिसि आन्दारावबो नगराय साइडबो जों तिनि थांनाय जे एमएलए ताबो बर्तमान तंनाय सिनि चन्द्र जमातेबो गोनां बिनि पारावबो जों तिनि थांबाय कक पिनाय ओ थानसानि कक ओ थानसानि सबानो जतनो फाइबे सिदि जतनो जों एक इंगुइ जों फाइट खेलिसिनि जों कक पिरनाय तिनि